हाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आधार आरो भटार आइडिखौ माबोरैहाय लिंक खालामो। नोंथांमोना गुगलाव NVSP सार्च खालामनानै भटार आइडि आरो आधारखौ लिंक खालामनानै लानो हागोन। नङाबा प्ले स्ट'राव थांना भटार हेल्पलाइन एप इनस्टल खालामनानै बे लिंक खालामनो हागोन। दा आङो भटार हेल्पलाइन एपनि गेजेरजों फारि फारि बानायना देखायलांनोसै। नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय, स्टेप बाय स्टेप देखायलांगोन आङो। गिबियावनो नोंथाङा प्ले स्ट'राव थांनानै भटार हेल्पलाइन एप्सखौ इनस्टल खालामना लाग्रोदो। थांसै आं दा। इनस्टल खालामसै दायो आं बेखौ। स्केनिं खालामनाया जाबाय, दानिया आं बेखौ अपेन खालामसै। बिनिफ्राय नैबे बक्सआव खेबसे थुना होदो, बिनिफ्राय नेक्स्टआव थुदो। बिनिफ्राय बेयाव लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामदो, बिनिफ्राय गेट स्टार्टेडआव थुना होदो। बिनिफ्राय नैबे एक्सप्ल'राव थुना होदो खेबसे। बिनिफ्राय नैबे इलेक्टरेल अथेन्टिफिकेसन फर्मआव खेबसे थुना होदो। बिनिफ्राय लेट स्टार्टआव खेबसे थुना होदो। बेयावहाय नोंनि मबाइल नाम्बारखौ होदो, बिनिफ्राय नैबे सेन्ड अटिपिआव थुना होदो। बिनिफ्राय नोंनि बे मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि फैगोन, बेखौ बेयावहाय होदो सोनानै। बिनिफ्राय नैबे गाहायनि भेरिफाइआव थुना होदो। नैबे गोजौनि येस आइ हेभ भटार आइडि नाम्बार बेयाव थुना हो, बेनिफ्राय नेक्स्टआव थुना होदो। नैबे गोजौ नोंनि भटार आइडि नाम्बारखौ होदो आरो सेकेन्डआव स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। बिनि उनावहाय पेस्ट डिटेल्सआव थुना होदो खेबसे, बिनिफ्राय प्रसिडआव थुनानै होदो। बेवहाय नोंनि भटार आइडिजों सोमोन्दो गोनां डिटेल्सआ फैजोब्बाय। बिनिफ्राय नैबे नेक्स्टआव थुना होदो खेबसे। बेयाव नोंनि आधार कार्ड नाम्बारखौ होदो फारि फारियै। गोजौआव नोंनि मबाइल नाम्बारखौ होदो आरो नैबे गेजेरावहाय नोंनि इमेल आइडिखौ होदो। बेनिफ्राय गाहायथाराव नोंनि जायगाखौ होदो, प्लेसखौ। बेनिफ्राय नैबे दनावहाय थुना होदो। बिनिफ्राय नैबे कनफार्माव खेबसे थुनानै होदो, बिनिफ्राय दनाव खेबसे। दायो आंना लिंक बानायनाया कमप्लिट जाबाय। थेंक इउ फर वाचिं।